बर'नि खाजा लोगोफोर अमा सबाय जल लोगोफोर दिनैनिसो आंना। हाय लोगोफोर गुड मर्निं। नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर। नै आङो दिनैहाय मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोननो एसे स्राय दिन्थिनोसैलाय आरो सनाफोर। नै आङो दा बेदर नै सुनानै लाबाय आरो नै अमा बेदरखौ आराम रुनानै लाखाबाय। नै अमा बेदर बिथै बिखा संनोसैलाय आरो दिनैहाय लोगोफोर। नोंथांमोननो बेखौनो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनो सानलायबाय आङो भिडिअनि गेजेरजों। अमा बेदर ओमफ्रायो सबाय ओंख्रिसो संनोसै आङो लोगोफोर। नै थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै आङो दा बेदरखौ सुनानै लाबाय आरो दंखलाव सुफैदोंमोन आङो। भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनदोंबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामहरदो। कमेन्ट लिरना हर लोगोफोर। लोगोफोर बिदिबा आङो दा संनाय खावनाय रेडि खालामसै आरो सुरु खालामसै। नै दहाय अखाबो हादोंमोन, अखा नागारबाय लोगोफोर। जि जोम सुखांजोब्बाय आङो। दा नै संनाय खावनाय हटेलाव हाबसैलाय सनाफोर। जोंनि हटेल बोराइयाव हाबफैबाय आङो। सबाय ओंख्रि जानोसै। संखांनानै सबायबो एवनांगौ आरो सनाफोर आंहा। सबायबो जोब्बाय नै। दा बेदर एरि सबाय दालि संनानै लाग्रोजोब्बाय। संसै। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो नायलांबाय थागोन होननानै। थुदो बिदिबा लोगोफोर लेट्स गो स्टार्ट खालामसै। आंना बनजोंसो संनोसैलाय गामिनि नालाय लोगोफोर। जोंहा बनजोंसो सङो बेदर एरिफोरखौ। साराय जानोसै। ओरैजाय बेदरा खाथियाव लाखाबाय। बनजोंसो सङोहाय आंहा लोगोफोर बेदरखौ। नै रेडि लाखाबाय। नै सारायाबो जानानै लाबाय। भिडिअ एसे दावराव खोनासिगोन लोगोफोर। गुमैया मिलाव माइ सौगासिनो आरो। ओमफ्राय दावरावबाबो खोनासंदो लोगोफोर। संगासिनो संसै। संखांनानै सबाय हुख्रेमनांगौ नालाय। सबायाबो जोबना होलायबायहाय लोगोफोर। अखा हाबाय थानाय दिनावनो दैज्लां बोथोरावनो सुजोब। दा साराया दुंबाय। नै दा थाव एसे सेरनोसै आङो। बांद्राय थाव होनाङा आरो अमा बेदराव। दिनैहाय बिथै होनानैसो संगोन आरो लोगोफोर अमा बेदरखौ आङो। बिथै लाबोफादों आरो दिनैहाय। लोगोफोर नै एवथ्रमनायावनो मस्ला मस्लि होनानै मोजां एवखाबाय आङो। नै दै होजासिगोन दा। बेदर एवनाया जाबाय आंना लोगोफोर। आं दा दै होनोसै। दै होनानै दसे उनाव बिथैखौ होनोसै आङो। लोगोफोर नै आङो बेदरखौ दसे गोबाव गोदौ होबाय आरो। नै दा बिथैखौ होनोसै आरो। बिथैखौ होनोसै अमा बिथैखौ। बिथै होदों लोगोफोर। लोगोफोर नै आंना अमा बिखा बिदै संनाया
दै रानबाय आरो बिथै होखांनानै गोबाव संबाय आङो मस्ला मस्लि होनोसै आङो मोननोसै बरिया टेस्टि नुखाथारबाय मस्ला मस्लि होनोसै सनाफोर जिरा पाउडार देनाय गरम मस्ला देनो होनोसै आरो बिराद उखुन्दै लोगोफोर अखा हानायखाय मस्ला मस्लि होजोबनानै लोगोफोर दसे खोबहाबनानै दोननोसै खांनोसै बर'नि खाजा लोगोफोर अमा सबाइ जल लोगोफोर दिनै ओंख्रि आंना खांनोसै मस्ला मस्लि होनानै दसे खोबहाबबाय लोगोफोर बर'नि ओंख्रिसोहाय आंना दिनैहाय लोगोफोर सबाइ खारि अमा बेदर बिखा बिथै बिराद उखुन्दै नै जि उखुन्दै खुदों लोगोफोर खांनानै लानोसैलाय लोगोफोर नै आंना दा सबाइ खारियाबो मोनबाय आरो नै आङो सबायाव नै नाथुर जुनायखौ होबाय आरो लोगोफोरनो मोनजोब्बाय आंना गासिबो सबाइ खारि लोगोफोर नै आंना संनाय खावनाया मोनजोब्बाय आरो दा ओंखाम संनाया मोनजोब्बाय लोगोफोर नै आंनि अमा बिखा बिथै एवनाया माबायदि जाखो आङो टेस्ट खालामनायसै सनाफोर टेस्टि लोगोफोर लोगोफोरनि आंहा दा ओंखामखौ संनानै साहा फुदुंबाय आरो नै साहा एसे फुदुंनानै लोंनोसै ओमफ्रायो सबाइ एवनोसै आरो सबाइ फुख्रेमनो लोगोफोर साहा फुदुंगासिनो आंहा लोगोफोर नै आंहा दा साहा लोंबाय आरो नै ओरैजाय गुमै लोंदों गुमैजों जों साहा लोंबाय जोंहा लोगोफोर आंहा नै ओंखाम ओंख्रि संखांनानै सबाइ एवनोसै आरो नै सबाइ फुख्रेमखानाय गैला नालाय दिनै सिगांनि फुरानाखौ संजोब्बाय आङो नै दा एवनानै दोनफिनसै आरो फुख्रेमनानै लानोसैलाय संग्रायाव एवखांनायखौ दोनसै लोगोफोर नै ओंखाम ओंख्रि संखांनानै सबाइ एवनो रेडि लाबाय आङो नै एसे बुरजा एवखानोसैलाय सबाइ दालि गैयाबानो जाया नालाय सानफ्रामबो बेखौ नङा बेखौ संनांगौ जायो नालाय ओंख्रि गिदिरा ओंखायनो नै आं दा सबाइया जोब्बाय आरो दा संजोब्बाय आङो सिगां फुख्रेमनानै लानायखौ आं दा नै सबाइ एवनोसैलाय लोगोफोर एवनोसैलाय लोगोफोर सबाइ खारि जाग्रा सबाइ गथा एवनानै लानोसै नै सबाइ गथाखौ साराया दुंबाय लोगोफोर सबाइ दालि रेडि फुख्रेमखानानै दोनाबानो जासिगोनखाय जोंना गथ'फ्रा दस्रा ओंख्रि गैया नालाय सबाइ दालिफोरखौल' बांसिन जायो ओंखायनो आंहा सबाइ दालिखौ रेडि खालामनानै दोनखायो आरो लोगोफोर दालि फुख्रेमखानायाबो नै एसे बुरजायैनो दंबावो आरो नै लामनांसिगोनलाय बुरजाबो गैला आरो नै 10 केजि 15 केजिसो बावनो खोमा लोगोफोर नै आङो दा सबाइखौ एवखांजोब्बाय आरो बेयो लास्ट टिप आरो लोगोफोर एवखांनानै नैबे संग्रायाव फेननानै दोनजोब्बाय आङो गुसु जानायनि एवखांजोब्बाय आङो लोगोफोर बेयाव फेनलानानै दोनबाय आरो संग्रायाव सबायाथ' एवाबा मोदोमा नालाय ओंखायनो आं एवनानै आराम लाखाबाय नै जि बुरजा फाल्लासे जागोन आरो बेयो नै संग्रायसे फाल्लासेनि बारनोबो हागौ आरो लोगोफोर 6 केजिबो जानो हागौ एबा माइ गायनायाव जानो ग्रोब जासिगोन लोगोफोर
माइ गायनायावथ' सबाइ दालिनि गोनांथि दं नालाय दस्रा मैगंफोरखौथ' जानो बायोना माइ गायनायफोराव ओमफ्राय सबाइ ओंख्रिफोरखौ मोजांसिन मोनो आरो सबाइ दालिफोरखौ मैगंबो बुथुमस्लाबनो हाया माया जायो नालाय माइ गायहैबा ओंखायनो नै दा रेडि खालामनानै लाखाबाय आं लोगोफोर ओमफ्रायो नै लोगोफोर आंहा दा ओंखाम खुरबाय नै अमा बिखा बिथै ओमफ्राय सबाइ नाथुर जल दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो